खुलुमबाय स्टुडिय'आव आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नियाव खौरांगिरिया सोंदोंमोन जे फैबाय थानाय बिसायख'थियाव सान्थियै बिसायख'थि जागोन ना असान्थियै बिसायख'थि जागोन होननानै सोंथि खालामदोंमोन बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांनाव आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोरां आरो रोखा बाथ्राखौ बुंथिदों आरो खौरांगिरिनावनो सोंथि सोंफिनदों जे बे समाव नोंथांमोनानो एनालाइज खालाम नोंथांमोनानो बिजिरनानै थांनाय 17 बोसोराव माबायदि थासारिजों बिसायख'थि गेलेनाय जायोमोन माबायदि थासारिजों बै समाव बिसायख'थि जायोमोन नाथाय आथिखालाव थामहिनबा बे समाव बे 5 बोसोरनि सरकार सालायनायाव माबायदि थासारिखौ मोनदांदों नोंथांमोनानो बिजिर होनानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा আপোনালোকে এনালাইসিস কৰকচোন অশান্তি হ'ব না নহয় আমাৰ 4 বছৰ আৰু তেখেতসকলৰ 17 বছৰ এনালাইসিস কৰক তাৰ পিছত দিয়ক আৰু তেখেতসকলৰ লিডাৰবিলাকৰ চিন্তাধাৰাটো আপোনালোকে এনালাইসিস কৰক আমাৰ লিডাৰসকলৰ চিন্তাধাৰাটো এনালাইসিস কৰক बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों थांनाय 17 बोसोराव माबायदि सोलियोमोन बिसायख'थिनिफ्राय लानानै सरकारा माबायदि थासारिजों खुंनाय जायोमोन नाथाय आथिखालनि समाव माबायदि 5 बोसोराव सरकार सालायनायाव माबायदि थासारिजों बे समाव सोलिनो गोनां जादों बेखौ नोंथांमोनानो बिजिर होनानै सोंथि सोंफिनदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे थामहिनबा बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे सिगांनि सानाव जे बे समाव बिटिआर ओनसोलाव माबायदि थासारि जायोमोन बेनि सायावबो रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो आथिखालनि जे समाजारि बिजोङाव माबायदि थासारि जायो बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आथिखालनि समाव जे सासे दैदेनगिरिखौ गाज्रि फट' होनानै गाज्रि बेनि सायाव लिरनानै बे समाव बिथांमोना नंखाय बाथ्रा आरो गाज्रि बाथ्रा बुंनानै राजखान्थि खालामबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा আজি ৰাজনীতিৰ কিহৰ ওপৰত বেছ কৰি আছে ভুৱা কথা মিছা কথা আমাৰ ৰুলিঙৰ মানুহবিলাকক বেয়া গালি পাৰা বেয়া ছবি দিয়া এইবিলাকৰ লগতে ৰাজনীতি কৰি আছে बिथाङा बुंथिदों जे नोंथांमोना नुनो मोनदों जे समाजारि बिजोङाव गोबां बिजोंफोराव बे समाव नंखाय बाथ्रा आरो बांसावनाय आरो बे समाव गाज्रि एडिटिं खालामनानै समाजारि बिजोङाव गोसार होनाय बाथ्राखौ लानानै बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बैफोर बायदि जे नंखाय बाथ्राजों आरो बांसावनाय बाथ्राजों बे समाव राजखान्थि खालामबाय दं बिपिएफआ होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांनाव जे सोंदोंमोन बे खौरांगिरिया सोंनाय जे बाथ्रा थामहिनबा बे समाव जे खौरांगिरिया रोखा सोंदोंमोन जे फैबाय थानाय बिसायख'थियाव असान्थि जागोन नामा बे असान्थि जागोन ना जाया बेनि सायाव नायबिजिरनो खावलायदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरि बिथांमोनाव दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि আপোনালোকে এনালাইসিস কৰকচোন অশান্তি হ'ব না নহয় আমাৰ 4 বছৰ আৰু তেখেতসকলৰ 17 বছৰ এনালাইসিস কৰক তাৰ পিছত দিয়ক আৰু তেখেতসকলৰ লিডাৰবিলাকৰ চিন্তাধাৰাটো আপোনালোকে এনালাইসিস কৰক আমাৰ লিডাৰসকলৰ চিন্তাধাৰাটো এনালাইসিস কৰক আগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ চিন্তাধাৰাটো আপোনালোকে এনালাইসিস কৰক আৰু আজি আমাৰ নেতৃত্বৰ লিডাৰসকলৰ চিন্তাধাৰাটো এনালাইসিস কৰক তাৰ পিছত কওক আপুনি শান্তি হ'ব না অশান্তি হ'ব আৰু আজি ৰাজনীতিৰ কিহৰ ওপৰত বেছ কৰি আছে ভুৱা কথা মিছা কথা আমাৰ ৰুলিঙৰ মানুহবিলাকক বেয়া গালি পাৰা বেয়া ছবি দিয়া এইবিলাকৰ লগতে ৰাজনীতি কৰি আছে বেলেগ কি কৰি আছে मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping,
lab assistant, pharmacy assistant, certificate in emergency medical service, certificate in pulmonary function test एबा PFT technician, certificate in awareness of HIV/AIDS, certificate in anti-malaria training आरो लोगोसे office management courses, computer courses आरो communicative and soft skill educationनि courseफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।